हाग्रामा सार फैनायनि थाखायथ' आं एकदम गोजोननायानो बुहुद बै थांनाय सरकारा एपिएलआ बिसिनिफ्राय जों जेबो गोजोननाय मोनाखै दिनै साबसिन गोजोननाय फैदों आरो दा जोंनि बिफिएफ फैनायनि थाखाय बिनि थाखाय आं हाग्रामा सारखौ साबायखर बावबाय जाहाथे जोंनि थाखाय इयुनाव जोंनि बे सरकारखौ सालायबावनो हायो एबार 5 बोसोरनि आरो नेक्स्ट फैबावथों बिनि थाखाय आं गोजोननायखौ जासिबाय गामिनि जानानै बिनि बेलायावहाय बिसोरो माने मोबिलाइजेसन समावहाय गिदिर खोथा होलांदोंमोन उमुखखौ मावगोन एरखम लामाखौ मावगोन बबेबा हाखरनि ड्रेनखौ मावगोन होननानै नाथाय बिथांमोनहा मावफुंनो हायाखै जेरै खोथा होनाया गासिबो बिसोरना थगायजोबनाय बिनि थाखायनो जोङो माने बिसोरनि सायाव मोनसेबो खामानिखौ जाफुंनायखौ नुवाखै बिनि थाखायनो जोङो नैबे दा जोंनि बिपिएफ हान्जानि हाग्रामा सारनि जेरै खोथा होदों जेरै खामानि जादों दा बेखौनो जोङो गोसो गोरबोयै जाहाथे फैगौ इलेक्सनफ्रावबो जोङो सारनि सायावनो 100% देरहागोन एमएलएनि इलेक्सन समावबो जोङो बेखौनो आसा खालामनानै दङ आरो खामानिफ्रा मोनफ्रोमबो बिथिङावनो सारनि खामानिया जाफुंगासिनो दङ गामि ओनसोलावनो होन बा माबा मोनसे बुस्थु राननायावनो होन दा गासिबो माने पाब्लिकनि सायाव मोजां खामानि मावदों जों बुंनानै बेखौ फोजोबनो हाया माने रायजो राजायानो बेखौ बयबो मोनथिनानै दङ दा जेरै खोथा होदों जेरै जोङो सारा जोंनि सायाव खामानिफोरखौ माने ग्रेन्थि हिसाबै माने रिजाल्टखौ होखाबाय दा जाफुंखाबायबो खामानिया दा बयबो माने रायजो राजा जानानै माने गोसो गोरबोनि गोजोननाया सारनि सायाव फोथायनानै जोङो लाखिनाय जाबाय आरो बे लामानि सायाव जोङो गोबां जोंहा थांलाय फैलायनि परिबेसनि थाखाय जोङो नांगौ बेनि थाखाय जोङो होफैनायनि थाखाय बिराद बुहुद गोजोननाय फैदों दिनै स्कुल कलेज बाजार जानाय बहाबा थांनाय जोंनि थाखाय गोजोननाया बुहुद गोजोननाय फैदों दिनै जोङो 8 नं समस्थिनि जोङो प्रकास सारखौ जोङो गोजोननाय बुहुद जासिबाय जोङो बरिमुग गामिनि जानानै आङो गोजोननायनि सायाव गोबां गोजोननाय फैदों आरो दिनै थांलाय फैलायनि थाखाय हेन जोंहा गारि मथर जोंहा हाद्रिजों जानांगौ जायो बायद' दा दिनैहाय जोङो जोंनि लामाखौ फोसाबना होनो थाखाय आंनि थाखाय गोजोननाय आरो रायजोनि थाखाय बुहुद गोजोननाय फैबाय बेनि थाखाय आं गोजोननायखौ बयनिसिमबो आं जासिनाय जाबाय